समनि थान्दै रादाबा बे समाव माखासे मुलुगनि गोनां खौरां फोसावनो थाखाय आखायाव लादों। समनि थान्दै रादाबा बे समाव कर'ना भाइरासखौ लानानै माखासे मुलुगनि गोनां खौरां फोसावनो थाखाय आखायाव लादों। कभिड-19 कर'ना भाइरासनि गाग्लोबनाया मुलुगाव गिख्रंथाव महर लानायखौ नुनो मोन्दों। स्पेननि महारानी प्रिन्सेस मारिया टेरेसाया कर'ना भाइरासजों गाग्लोबजानानै जिउ खोमानाय खौरांखौ मोननो हादों। बिथाङा स्पेननि महारानी प्रिन्सेस मारिया टेरेसा बावैसो साननैसो सिगां बिथाङा कर'ना भाइरासनि गाग्लोबनायाव जिउ गोमानो गोनां जाबाय। समाव खौरां मोननो हाबावदों जार्मानी फाइनान्स मिनिस्टार थमास शेफारआ गावखौ जिउ फोजोबस्रांनानै लादों। कर'ना भाइरासजों गाग्लोबजानानै बिथाङा गावखौनो जिउ फोजोबस्रांनानै लायो होननानै खौरां मोननाय जादों। दुलाराय बुहुमाव गोसारनायजों लोगोसे गुबुन गुबुन हादोरनि गेदेमा दैदेनगिरि बिथांमोनखौ साफानि उनाव साफा कर'नाजों गाग्लोबजानायनि खौरां मोननो हानाय जादों। इउकेनि प्राइम मिनिस्टार बरिस जनसनाबो कर'ना भाइरासजों गाग्लोबजानानै दङ होननानै मिथिनो मोननाय जादों। आथिखालाव बिथाङा रावखौबो लोगो हमाजासे हम क्वारेन्टाइनआव दङ होननानै मिथिनो मोननाय जादों। पाकिस्ताननि प्राइम मिनिस्टार इमरान खाननि देहायावबो कभिड-19 एबा कर'ना भाइरास पजिटिभ मोननाय जादों होननानै खौरां मोनदों। पाकिस्ताननि प्राइम मिनिस्टार इमरान खाननि देहायावबो कभिड-19 एबा कर'ना भाइरास पजिटिभ मोननाय जादों होननानै खौरां मोनदों।